खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 12थि बोसोरसालिया जथुम्मा खुंनो साखाफारा। फैगौ बोसोर 2026 मायथाइनि 30, 31 जानुवारि आरो 1 फेब्रुवारियाव खुंजागोन खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 12थि बोसोरसालिया जथुम्मा। खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 12थि बोसोरसालिया जथुम्मा आरो खुंगा धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि 6थि 2 बोसोरारि जथुम्मानि गाहाय खुन्थियाखौ दिनै गायसनबाय। मख'नो गोनांदि बे हाबाफारिखौ धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट चापरियाव थानाय एसबि बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 2026 इं मायथाइनि 30, 31 जानुवारि आरो 1 फेब्रुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों। खुंगा 12थि बोसोरसालिया जथुम्मा खौसेथि बर' सुबुं आफाद आरो खुंगा 6थि 2 बोसोरारि जथुम्मा धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जथुम्मानि गाहाय खुन्थियाखौ दिनै गायसननानै होयो बर' कसारि अनसाय गाव हायुं खुंथायनि मासिगिरि अनिल बसुमतारिया। गाहाय खुन्थिया गायसनखांनायनि उनाव बर' हारिनि राव हारिमु दिन्थिफुंसालि एग्जिबिसनखौ बेखेवनानै होयो बर' कसारि अनसाय गाव हायुं खुंथायनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारिया। दिनै जिहेतु मोनसे गोथार सान होननानै जों बुंनांगोन, बिटिसिनि बायजोनि 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंनि राजखान्थि, रांखान्थि, सोलोंथाइ बा जोंनि सिनायथिखौ जोंनि समाजखौ दावगाहोनायनि थाखाय जि मोनसे गिदिर थांखि लानानै 2014 मायथाइनि 18 जुलाइआव जोनोम जानाय खौसेथि बर' सुबुं आफादनि दिनै 12थि बोसोरारि जथुम्मानि जिथु लाइ खुन्थिया गाहाय खुन्थिया गायनाय, बे गायनायखौ जों खोब गोजोननाय मोनदों। आरो दिनै बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै गोबां जोंनि जायगायाव थानाय माहारियारि आफादफ्रा जोंखौ मददथि होफैनायखौ आं नोंथांमोननि चेनेलनि दारै मोनफ्रोमबो आफादनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावबाय। बेखायनो फैगौ जानुवारि दाननि 30, 31 आरो 1 फेब्रुवारियाव जानो गोनां जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि UBPO नि 12थि बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्माखौ जोङो खोब गुवारै आरो खुंनो सानदों। आरो बेयाव जोंना गुबुन गुबुन रायजोनिफ्राय बेयाव मानसि फैगोन, जोंनि आसामल' नङा। जेरै खौसेथि बर' सुबुं आफादा बिटिसिनि बायजोआव गं 22 जिल्ला आफाद दङ, गं 22 जिल्लायाव दं आरो 120निबो बांसिन दख'रा आफाद दं। गासै जोंनि मावथिफ्रा 6,000नि एसे बांसिन जायो। जों आसा खालामदों जोंनि डेलिगेट्सआव 5,000नि बांसिन एबार सुबुं जागोन डेलिगेट्सआ, आरो हारिमु गुबुन गुबुन माबाखौ लानानै 10,000निबो बांसिन मावथिफ्रा बेयाव थाबाय थागोन। आरो जोंनि 1 थारिखआव अपेन सेसन जानो गोनां आरो गुबुन गुबुन हाबाफारियाव जों सानदों 50निफ्राय 1 लाखनि गेजेराव जों मानसि बेयाव गेदारिं जानायखौ जों आसा खालामदों आरो जागोन बादिखौ जों नुदों। जिहेथु जोंनि बे सानजारि नोगोर सिमेन्ट चापरियाव जिखुनु मेल मिटिं खुंबा मानसिफ्रा एसे गोबां जायो। आरो जोंहा डेलिगेटआव गुबैयै रायज्लायनो गोनां बाथ्राया, जोंबो जिहेथु मोनसे सागानगिरि आफाद जाबाय 3थि बर' गोजोन गोरोबथानि, जि गोरोबथाया 2020 मायथाइनि 27 जानुवारि जिथु जादोंमोन, दुलाराय बर' फरायसा आफाद NDP नि मोनब्रै बाहागो आरो खौसेथि बर' सुबुं खौसेथि बर' सुबुं आफादनि गुबै दाबियानोमोन जे बिटिसिनि बायजोआव रायजो जानाय 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंफोरनो मोनसे गावखुंथाय होनाय। बे गावखुंथायखौ बे 3थि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों जों जिहेथु मोननो हाबाय, बेखौ आबुङै दाफुंनाय, बेखौ गामिफोरखौ सोसनजोबनानै बेखौ बिसायख'थिसिम लांनानै बेखौ आबुङै दाफुंनायनि सायाव जों जिहेथु खामानि मावबाय थादों आरो माखासे खामानिया आवगायदोंब्लाबो दा आद्रा दंबावो, बेफोरखौ मावजोबनाय। बेजों लोगोसे सुक्तियाव थानाय दफाफोरा जेब्ला दफाफोर दङ 5.2 मथे खोब खोब बर' ओनसोल एरियायाव थानाय बर' गामिफ्राव माखासे जौगाथायनि खामानि मावनाय, 5.3 मथे फरेस्ट राइटनि दारै 2006नि जिथु फरेस्ट राइट एक्ट बे मथे हा हुनि मोनथाय होनाय, आरो बेजों लोगोसे कार्बि आंलंनि जिबिलाक जेंनाफोर दङ दासिमबो हाजोआरि ट्राइबेल मर्जदा मोनाखै, बेफोरखौ होनाय। बेजों लोगोसे जिहेथु 7.1 मथे जिहेथु ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बायजोआव थानाय जिबिलाक बर' सुबुंफोर दं बा ट्राइबेल सुबुंफोर दं, बिसोरनि हा हुखौ रैखाथिनि थाखाय माइक्र' लेभेलाव ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक बानायनाय, बेफोर खामानिखौ मावफुंनायनि थाखाय हयथ' डेलिगेट्सआव जों मोजाङै सावरायनानै सोरखारखौ मा पलिसिजों बोरै नारसिननांगौ बेनि सायाव माखासे सावरायनाय जागोन। आरो बे जोंनि सावरायनायाव जोंनि आसामनि बादैबो साखाथियाव थानाय रायजोआव जा। कमिटि दङ। अरुणाचलाव मोनसे कमिटि दङ, स्टेट कमिटि। मेघालयआव जोंनि कमिटि दङ। आरो जों एबार जोंनि कमिटि गैयाब्लाबो गुबुन गुबुन बोसोरनि बादिनो जोङो वेस्ट बेंगल, त्रिपुरा आरो नेपालनिफ्राय जों बेयाव माखासे डेलिगेट्स जों हांख्रायगोन, बिथांमोनखौबो लिंहरगोन। आरो जों आसा फारिदों, बे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा जिहेथु गासैबो रोखोमनि मानसिफोरखौ लानानै बे हारिनि गेजेराव जों मोनसे नन पलिटिकेल मोनसे ससियेल अर्गेनाइजेसन, मोनसे कमन प्लेटफर्म हिसाबै दानो थाखाय जों नाजाबाय थादों आरो जों जाफुंदोंबो। बेयाव बेखिनिखौ नोंथांमोननो नि जानाखि बोसोरारि जथुम्मा फैगौ 30, 31 जानुवारिजों लोगोसे 1 फेब्रुवारि खालि सानथामनि हाबाफारि लानानै नैबे सानजारि नोगोर सिमेन्ट सापुरिनि जानाखि जायगायाव खुंनाय जागोन। आरो बेवहाय एसबि बड' हायार सेकेन्डारिनि फिल्डखौ बाहायनाय जागोन। बिथांमोना इतिमধ্যे होदों बे फिल्डखौ। बेवहाय जोङो गासै जोंनि मिरु आफादा मिथिनाय बायदिब्ला 5000निख्रुइ बुरजा डेलिगेट्सआ बेवहाय बाहागो लागोन। बेवहाय 22 गं जिल्ला कमिटि, लोगोसे बेवहाय थागोन जोंनि नागालेण्ड, मेघालया, अरुणाचल, वेस्ट बेंगल, त्रिपुरा, नेपाल आरो बांलादेशनि डेलिगेट्स एबा रिप्रेजेन्टेटिभ थागोन। बेफोरखौ नायनानै 5000निख्रुइबो बुरजा जानोबो हागौ। बेजों लोगोसे जोंनि जानाखि माहारियारि आफादफोर, लोगोसे बर' जोंनि कालसारेल ट्रुप्सजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि जे कालसारेल ट्रुप्सफोर, अबजारभारफोर, बेफोरखौ लाफानानै गासै आरोबाव 5000नि बुरजा जागोन होनना बुंदों। गासै 10,000निख्रुइबो बुरजा बेवहाय जमा जानो थांगासिनो दङ। बेनि थाखाय स्ट्रं मोनसे रिसिपसन कमिटि, जोंहा भुपन पेगु आफादगिरि, बेनिफ्राय सुक्रेस्वर गयारिया वर्किं प्रेसिडेन्ट, रातिराम बसुमतारिया गाहाय नेहाथारि, बिथांमोनखौ लानानै दाफुंनाय जाबाय। दाफुंनायल' नङा, बिथांमोना फुल मोनसे स्पिरिटजों खामानि मावगासिनो दङ। बे खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोरारि जथुम्माया बे हालामाव जन्म जादोंमोन। बेवहाय जन्म जादोंमोन 2014 मायथाइनि 17, 18 जुलाइ खालि बे जोनोम जादोंमोन। बेनिफ्राय 2018, 2018आव माने मा होनगोन बेखौ, बाथि बोसोरारि जथुम्मा बेहाय खुंदोंमोन। बेजों लोगोसे दा थाम खेबनि थाखाय बेहाय 12थि बोसोरारि जथुम्माया बेहाय जागोन। आसा खालामो नोंथांमोननि मिडियाजों लोगोसे प्रिन्ट मिडिया, बेनिफ्राय इलेक्ट्रनिक मिडिया, गासैबो ससियेल मिडिया बेहाय मदद होगोन। आरो आं आसा खालामो दिनैनि बे कनफारेन्स जाजेननायावनो जाजेननाय गाहाय खुन्थिया गायदों, बे मोनसे आर्ट, जोंनि जायनाखि आर्ट, गोदान मोनसे आर्ट, आरिमु, गोदान मोनसे आरिमु बेहाय बेरखांहोदों जोंनि रिसिपसन कमिटिनि आरो बे हालामनि दैदेनगिरि बिथांमोना। आरो कनफारेन्सखौ जोङो मोनसे आर्टल' नङा, मोनसे थिम लानानै, मोनसे निर्दिस्थ' माने हाबाफारि लानानै जोङो आवगायलांनो सानदों। फैगौ दिनाव बर' कसारि अनसाय गावहाय खुंथाइजों लोगोसे आसाम सरकारजों लोगोसे जों रिसिपसन कमिटिखौ मदद होगोन। आरो मदद होनानै जोङो बायजोनि जायनाखि बर'फोर गोरों गोरा, बिसेसकै गोरों गोरा बायजोनि बर'फोरखौ, बिटिसिनि बायजोनि बर'फोरखौ जों लिंहरजोबगोन। लोगोसे बिटिएनि हालामनि, बिटिसि हालामनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो लिंहरगोन। लिंहरनानै जोङो फैगौ बिसायख'थि जानो थांगासिनो दङ 2026 मायथाइयाव, बेवहाय जोंनि बे 5,35,000निख्रुइ बुरजा बर' भटार्सखौ जों बोरैहाय बिथांमोननिफ्राय मा साजेसन मोनो, बेखौ जों मोननो नाजागोन। बिथांमोननि साजेसन लानानै जोङो बे खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि बोसोरारि जथुमायावनो जों मोनसे पलिसि डिसिसनजों मोनसे जों एडभान्स जानो हायो नामा, how to translate the Bodo voters in favour of different माने केन्डिडेट्स और पलिटिकेल पार्टिस, नङा होमबा? बेखिनिखौ जों नाजानाय जागोन। गोजोन्थों। गाहाय आलासि हिसाबै जोङो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार, मानगोनां गिदिर गिबि मन्थ्रिखौ जोङो लिंगोन, बिथाङा फैगोन। बेजों लोगोसे जोंनि बर' गोबां मन्थ्रि, इनक्लुडिं माने स्पिकार, आसाम लेजिसलेटिभ एसेमब्लिनि स्पिकारा इतिमধ্যे कनसेन्ट होदों, बिथाङा फैगोन। बिथाङा आं डेलिगेट एड्रेस खालामगोन होनना बुंदों, बिथाङा फैथारगोन। बेजों लोगोसे जोंनि काउन्सिल, गोबां काउन्सिल दङ, बेनि दैदेनगिरिफोरखौ बोरैहाय हायो नाजादोनि रिसिपसन कमिटिजों जोङो बयबो जयै थानानै।